नै दायो जोङो बेरा दुमनो थिं लांफैदों बाजार खालामगासिनो दङ नै जोंना बिखुनजोआ माबे खुसेंग्रा खुसेंग्रा बेसेबां होनदों बे थफ्ला मोनसेयाव थाइबें लाना दोनै दायो एसे मोजां मोजांखौ बासियाबा बाजारानो खमथार दिनै मानसियानो खमथार नै मैगं फानग्राफ्राबो दख'ना नायनादों दख'ना क'क्राझार बाजारनि दख'ना जोमग्रायालाय बेसेबां बेसेबां गोसोलाय दङ बेखौ लानो नागिरदों बेसेबां 150 हरलायलाय एसे खम जाया मोजां नङा र' नायनो सन्देसजों मिस्टिजों जाबाय आरोना एसेमब्लियावहाय ओंखाम उखैनानै लाखांबाय जोङो बेटारिजों थांसै न'आवहाय नै दायो जोङो सिमलियाव हाबखांबाय ओमफ्राय न'आव थांसै आरोना दख'ना हाला हाला दिनै बाजार खालामबाय जों बिहामजो बिखुनजो हासिब लानांगौ निरामिससो नालाय नै दिंखिया दिंखिसो मैथा जेबो गैया बेदर गैया दिनै समबार नालाय पनिर जानोसै दे होमबा दायो नै थिङा लाबोबायमोन नालाय नै दुंबाय आरोना अख्रांखौ नायदो जा साइज नुखायो फेनागान बार गुसु गुसु नै आराम थान्दाथार आं मावजिखौ लानोसै दे मावजिखौ फेन गानबासो लानो मोनगोन फेन गानबाय आरो मोनसै